Này खुलुमबाय नोंथांमोनखौ फाइनालि गासैं खारै सावनायनिफ्राय फैबाय नै आं दा खारै सावनो रोगानो थांनो नागिरदों नोंथांमोनहा नालांबाय थादो आं दा थांगासिनो दङ जा साफा साफा बाना दंखायो नै लोगोफोर नोंथांमोनहा नायनो हागोन नै सलाय लायाखैब्रा दा सावगोन रोगाना दोनगोनसो फैदों नै दा जों रोगानो थांगासिनो रोगानोसै रोगाबायानो जोङो नै लोगोफोर खारैया दा बेखौ जोङो रोगानानै नै बेहाय लांसै जमा बुथुमनानै दोननानै सावनोसै दाहाय मोना मोना दासो सावदोंनि माला जागोन थालिरनि दंबावोसो रानबाय इयो रानाखै माला जागोन गाबोन नै लोगोफोर दहाय जों खारै सावनो फैनाया खामजोब्बाय आरो नै दा सुगासिनो नै नै थिं सासे मबाइलायगासिनो ओमफ्राय नै बे दाबसे ओमफ्राय बे दाबसे खामजोब्बायानो दे जि खस्थ' सावखाबाय फिसाजों नै एसे राननो दंबावो इखो रानबासो सावसिगोन मादाजों लगायनानै नै लोगोफोर नै नै इथिंजाय अर सुग्राया नै Hi guys, खुलुमबाय मा बुङो Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बाबानि फुजौआव आं अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकल जाबाय गासैखौबो बरायहरबाय आं जानो दाउ फिसा दं दाउखौसो खोन्थायो मा दाउ दाउथुलायथारो A few moments later. फाइनालि गासैं खारै सावनायनिफ्राय फैबाय दा मोसौ लायनो नागिरदों आरो ना नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबावदो थिनसै खोमालै मोसौआनो जोंनियाव माखौ आं बबाव खादोंबा गोजानावसो गायदों होननानै जोंहा दिनै मोसौखौनो मोसौआ मासेल' फिसा दं आरो नैबेसो दं मोसौआ मालाय बेसर होबायलै माइ जाबगासिनो नैयाव बेसर होगासिनो जेब्ला जा न'आय नै दिनै अमा बारनानै नोंसोरानिलाय नोंसानि मोसौ फिसाया नालाय सोरानि मोसौ फिसाया होनदों जाहैयो नामा सिनायलाय लाङालां नै जानो मोसौआ फाइनालि हाबावाखै नै दाबो जानो ओंखारगोन
फुना हरजोबदों मोसौखौ अखाफोरा ओरैनो नुहुरदोंलै मालाय ड्रागन होदों ड्रागन फ्रुट्स ना मा होनो लोगोफ्रा आंनि चेनेलखौ साबसक्राइब बानायाखैबा खालामहरदो बिदिनो गोदान भिडिअ नुबाय थागोन ना गाइखेर जागासिनो दाउबो खिला जोबदोंलै मोसालायनोसै दै जाजोबो आरोना लोगोफोर बेखौ हिन्जाव ना मोनो सारोनि गबोनाय नैयावबो बुंफैजोबो दैया बान्दो दङ जोंना खेबो दैमाया दैमायाव थांदो खोमसाबायलै लोगोफोर नुनो नागिरला लामा जासिगोन दाख्लैसो अन्थाइ होस्रोफैबावदों नै बिथिं आरो जोंनि लामाया ब्लक जानो नागिरदों ब्लक कलु माजोंथारलै मालायसो वालखौ माबायदि होदों माने डाइरेक्ट प्लास्टिक लाबोदों लिराखै जार मडेल जानायखौनो गारालै गाबोन गाइखेरा खम ओंखारगोन माथो बारा जानाङा मुसु होदों मालाय मैगं होदों मोनालायबाय दिनै मोसौलायनाय आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो हेल' लोगोफोर दिनैनि ब्लगा बोरै जादों कमेन्टआव खोन्थाहरदो आंनि दा नैयाव गलियाव खानोसै गोदान भिडिअ नुलांबाय थागोन बाय बाय